खुलुमबाय बड'सा स्टुडिअ आं रिमा बसुमतारी बयखौबो बरायबाय। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय श्री गुरुजी बान्थाखौ नाजावनो थांनाय गणेश दैमारिया दिनै गुवाहाटी सौफैबाय। बर'नि गुबै धोरोमनि मुङाव बान्था मोननो हानाय गणेश दैमारिखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो मरिगाव बाथौ गौथुमा गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव बर'नि खाम सिफुं जथा सेरजा दामनानै गाजा गोमजायै बरायो। मख'नो गोनांदि बर'नि गुबै धोरोम दुलाराय बाथौ गौथुमा सा सानजा रायजोफोरनि मादावनो गावनि आंगो धोरोमखौ फोसाबनानै आब्रुथिनि गेजेरजों दावगालु आरो गनायथाव खामानि मावनायनि थाखायनो श्री गुरुजी माहारियारि बान्थाखौ मोननो हादोंमोन। 25 बोसोर जानाय महाराष्ट्रनि सरकारजों सोमोन्दो थानाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जन कल्याण आफादा गोबां नायबिजिरनानै बे बान्थाखौ दुलाराय बाथौ गौथुमनो होयो। दिनै दुलाराय बाथौ गौथुम धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया बे बान्थाखौ आजावनानै गुवाहाटीआव सौफैयो। आरो बर'नि रिंगु दामसाजों रंजानायजों लोगोसे बाथौ आरज गाबो। भारतनि मादावनो गुबुन गुबुन धोरोम आरो धोरोम गौथुम थासेयावबो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे बान्थाखौ मोननो हानायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया इनायनो गोजोननायखौ फोरमायदों। गिबियावनो निउस पेट्रल नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै राष्ट्रीय संस्था सेवक जन कल्याण समितिया 2022 सननि नेशनेल लेभेलनि गुरुजी एवार्डखौ दुलाराय बाथौ गौथुमनो थांनाय फेब्रुवारिनि 20 खालाराव महाराष्ट्रनि बम्बे आलिबागाव होनाय जादों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बे बान्थाखौ आजावदों आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि रातिराम बर' आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सोद्रोमा जयमन्त मोसाहारि, कल्याण आश्रम समितिनि गंगा बसुमतारी बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो दिनै गुवाहाटीआव सफैनो हादों आरो बेजों लोगोसे दिनै मरिगाव जिल्ला, गुवाहाटी जिल्ला आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव थानाय बिथांमोना गुवाहाटीनि गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव बरायहैयो आरो दिनै लोगोसे बेजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि मानव गिदिर आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म सारा साननैसो सिगांनिफ्रायनो लोमजानानै दङमोन आरो बेखौ थोंजोङैनो खबर लानायजों लोगोसे गासैनिसिमबो बे समाव खावलायहरनो सानदों। मानो होनब्ला दिनै बिथांनि सावस्रिया थाबैनो मोजां जानायनि थाखाय जोंनि जिल्ला आफाद, गामि आफाद, बिहाव आफाद जोङो मोनाबिलि समाव जों आर'ज खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं खावलायहरदों। खुलुमबाय।